लोगोफोर नै आं गय बागानाव फैदों गय एसे थायहांनायखौ आं हानना लांनो फैदों आरो दखानाव फाननो देग्लाय माबायदि अबस्था जादों नायदो नायदे भिडिअखौ नायजोबबानो जाबाय नै बेनोमोन 2 बिगा दंमोन बेहाय गय गायनाया एसे देरबायमोन आरो नै थायहांबाय फांसे फांनै थायहांबाय बे 2 बिगा पुरा दङमोन थैनानैनो नै बायदि अबस्था बैथिंथ' टटेलि थैजोब्बाय गैला जेबो जाखाया माने ओइनि औवा बागानासिनथ' रानजोब्बाय औवाया बोसोरे रानखायो राननायालाय औवाया जेबो जाया हा दंबाबो खामानि गैया माने कम्पानि बानायनो हाबासो जागोन बेयाव कम्पानिबोथ' जेबो जाखाया बेयाव एक साइड पपुलेसन खम हिसाबै बिदि थायहांदों खानानै लांनोसै